प्रबिन बसुमतारी बिथाङा सोंदों नों बिउटि पार्लाराव मावो ना स्पायाव मावो दे खुलुमबाय होन दे खुलुमबाय रोंबायलै रोंबाय गिदिंलाय हाय लोगोफोर वेलकाम बेक आंनि इउटुब चेनेलाव दे नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव गोसो गोरबोजों बरायहरबाय आङो नोंथांमोननि सोंनायनि फिनखौ आं दिनै होगोन दे गोथाव गोखै गोखा नोंथांमोननि इन्ट्रेस्ट माने नोंथांमोननि सोंनायनि फिनखौ आं दिनै होनो सानदों आरोना स' नायलांबाय थादो सोर मा बुंनाय सोर मा सोंनाय नोंथांमोना सोंहरदों नालाय आङो इन्ट्रेस्ट माबानो थाबैनो सोंनायनि फिनखौ होनोसै आरोना स' नायलांबाय थादो दान्दिसे सम नै आङो दायो जोगोनार लेमनो रेडि लाबाय लेमगासिनो दे जोगोनार ओंख्रै बेदर थाबा गोथाव जायो नाथाय दिनैहाय बेदर गैया सानफ्रामबो जायो जोंहा बोराय बुरै सानैल' नालाय हौवा हिनजाव मा होनो 50 थाखा 100नि लाबोनानै सानफ्रोमबो जाबोबाय थानाय जायोना स' बेनिखायनो गोनजाबाथाय जानो हालाय लाङा ओंखाम ओंख्रिखौ उपाय गैया दिनै जानांसिगोन मानो होनबा डिउटिनिफ्राय फैनाया एसे लेट जाबाय हौवायाथ' लेट जाबोखायो नालाय अब्लाबो बाथोन बायदि गोथाव जानोसै बेखौनो होनदो बेनिफ्राय आङो मैगं लेमनाय बाजैनो नोंथांमोननि एन्सारखौ सोरनिखौबा होनोसै आरोना स' लेट्स स्टार्ट स' बिनानावा सोंदों सोगोमस्रि मुसाहारि रुमा फ्रि नामा होननानै सोंदों आरोना नैबे जों दा थानाय रुमखौ वान बेडके रुमाथ' फ्रि नङालै नानि मा होनो फ्रि मोनखाया बेंगलरावलाय माहा फ्रि मोननो माने फेमिलि थानाय नालाय जोंना बेनिखायनो रलै मामा डन्ट डिस्टार्ब मी मा होनो बे रुमा माबा लायो आरोना 6.5 ओमफ्रायो कारेन्ट बिलजों माजों 7,000 जाहैखायो आरो माखासे दायो दैनि प्रब्लेम नालाय दैनिबो एसे हरदेरदों आरो स' गासै 7,000 बेनिफ्राय डिप'जिटआ 20,000 सिगां 20,000 होग्रोनायनि उनाव मास मोनसेनि उनावहाय थाखांनायनि उनाव मास मोनसे जायोबा ग्रोब बे 7,000खौ हरबाय थानांगौ आरो रेन्टआव आरोना रेन्ट बिनानावनि सोंनाया थांबाय नेक्स्ट फैदो गेवलां मुसाहारि बेबो मुसाहारियानो फंबाया सोंदों आलफनसा जायनाखि रुंसारि जालांबाय आलफनसा बर' नार्जारि आलफनसानि मा जायो आलफनसाया आंनि बिनानाव जायो आरोना जों बिब' बिनानाव बेनिफ्राय आंनि आमाइ आनैनि फिसाजो सासेल' गिबि फिसाजोमोन सासेल' फिसाजो स' रुंसारि जालांबाय आंबो बेंगलराव दंफैयो नुफैयाखै गोसोखौ जोबोद दुखु मोनो आलफनसाया आंजोंनो मा होनो बेरायो एबा भिडिअस बनायो बेनिफ्राय बहुद आंजोंनो थाफायो गिर्जायाव थांनाया सेक्रेड हार्टआव थांनाय नोंथांमोना चेक खालामनानै नायनो हागोन आंनि भिडिअसआव गोबां दङ माखासे मेरबां सुबायाव बेरायहैनाय मानाय स' बिनिखायनो आङो थानो हायाखै आरोना अकस्मातनो बेनिफ्राय मा होनबावगोन आङो नोंथांनि सोंनाया एसेयावनो जोबलायबाय होनदो कनक नार्जारि मा जायगायाव थायो बेंगलर रामामूर्ति नोगोराव थायो आरोना नेक्स्ट कुइसन मामा मा जाखो आरो बिबुंसार ब्रह्मआबो सोंदों जे आलफनसानि मा जायो स' आं आलफनसानि बिब' जायो दहायनो आं बुंलांखाबाय लिजिता बसुमतारी बिनानावा सोंदों जे मानो मोनसेल' ड्रेस गानो नोंलाय स' मा होनो मोनसेल' ड्रेस गाननायानो जाहैबाय ब्लेक कालारा आंनि फेभरेट ब्लेक जे इउनिफर्माबो ब्लेक कालार नेक्स्ट कुइसन फैदोलाय होनदो हाय होन मामा नेक्स्ट कुइसनखौ हाय होन cuman next question kan cuman सोर फैगोन मामा नाजिनाय बारफुंसा YouTube चेनेल
बिथाङा सोंदों मा मुं so sweet नानिखौ होनदों आरोना so sweet मा मुं so बिनि मुङामोन जाहैबाय मा खोन्थालाय ओइथिं खोन्थालाय फ्लरेन्सा गावनि नामखौ फ्लरेन्सा हwbai ब्लग बिनानावा बुंदों नोंसोर मानो गाहायाव उन्दुयो स' गोबां मानसियानो माखासे सोंहरदों आरोना स' एके लोगो आङो कुइसनखौ खालामनानै एन्सारखौ होनोसै आरोना गजेन बसुमतारी बिसना गैया नामा आब' नोंसिना होनदों आरोना जोंना बिसनाया गैया मानो होनबा जोङो दायो लाथ'नो हायाखैबो आरो लाथ'वाबो आरोना मानो होनोबा बिसना मोनसे लायोबा 10,000 गाहाम लायो नालाय बेनिखायनो दायो नांथ'आ आरोना आरो फिसाजोआ आंना गाखोलाय ओंखारलाय खालामो स' हमथानो हाया नायस्लाबनो हायाना बिनि थाखाय गिनो गोनां आरोना फिसाजोनि थाखाय स' एसे देरबा एसे स्कुलाव सोनो हाबाथाय लानोसै आरो कल्पना बसुमतारी गोबांनो सोंदों दै कुइसनफोरखौ एखेयानो होमबाबो सासेनिखौल' होबाय आङो कल्पना बसुमतारी बिनानावा सोंदों गुमैया मा जब मावो एबा मा मावो आरोना बेनिफ्राय बर'ना मा इदि सोंदों आरो बर'आनो मुसाहारि ओमफ्राय बियो स्कुलावहाय गथ'फोरनि स्कुलाव बिद्यानिकेतन स्कुलावहाय माबा मावो आरो मा होनो सिगाङावहाय वाचमेनमोन बिनि उनाव एटेन्डार मोनबाय ओमफ्राय बेनि उनावहाय दायो गारि सालायनो चान्स मोनबाय आरो गारि फिसा मालाबा बास स्कुल बासआ बेखौबो सालायनो गोनां जायो माब्लाबा समाव आरो ड्राइभारफोराथ' बहुत बुरजा दंखायो नालाय मा गोलैगोनहाय नायलाय फिसाजोआ मायाव गाखोखायो हाय हेल' cuman खुलुमबाय नमस्कार थेंक इउ आयै सनाया आयै मुसिबलायदों आयै इथिं नाय मामा इथिं थाखोमालायबाय लाजिलायबाय मुसिबना थाबायबोलायदों लाजिनायानो मुसिबलायो लाजिबा इलाय मुसिबना थांलायलायदों हालाला बुजि जोबथारबाय दानो 1.5 बोसोरावनो आंनि फिसाजोआ बे होनदो दे मोसानोथ' गोरोंखा आंना फिसाजोआ आयै सनाथार अहाया लाबाबो अनबाबो गाबबाबो ने मामा नोंखौ लानोनो अहाया स' गोबाङानो सोंहरो आंखौ नों मा मावो नों मा खालामो नों मा जब मावो मा डिउटियाव थाङो होननानै मा डिउटि मावो स' आङो माबायावहाय पार्लारावहाय सिगां सिख्ला समावनो बिउटिशियानखौ कमप्लिट खालामना लाखाबाय बिनि उनावहाय हाबा जानो थांबाय गामियाव हाबा जाहैबाय दायो मामा फिसा गथ' फिसा लानानै फैबाय आङो जोबफैदो नेक्स्ट कुइसनावहाय बिथाङा MB ब्लग सोंदों पार्लारा अबेयाव बियो होनदों आरोना बे पार्लारा बेंगलरावहाय रामन्ति नोगोरावनो गोग्लैयो मा होनो NRI लियट 5 मेन रड आरोना मामा रिता बसुमतारी बिनानावा बुंदों नानिखौ लाग्रा रावबो गैया नामा जोबोद मोजां कुइसन नानिखौ लाग्रा रावबो गैया बेनिखायनो आं डिउटियाव लांफानाङो आरोना बेनिफ्राय लाग्रा थानायबाथ' बिराद मोजांमोन लाग्राखौनो मोना दानि जुगावहा सोर थानो नोंबाबो थानाय नङा न' आंबाबो थानाय नङा गथ' लानो लाग्रा मोनोबाथ' आं जोबोद मोजां जोबोद खुसि लाग्रानि थाखाय आङो 5,000 होनो हागोन इमानबो नङा आरोना आं बारा बुरजा होनो हाया मानो होनोबा आंहा दासो गोदान निउ फेमिलि नालाय रुम रेन्टआबो 7,000 गाहाम थाङो बेनिफ्राय जानाय लोंनायाथ' थांखायो 6-7,000 थांखायो जानायफोराव बेनिफ्राय आरो गथ'नि मामानि हागिसनि मानि बेथ' हागिसा मास मोनसेयावहाय 2,000 थांखायो आरोना नैबे गिदिर पेकेटखौ आं बायखायो
बेयावहा बेसेबां लायो नोंथांमोनाबो मिथिखागौ जाय गथ' दङ र' नागिरनोसै आं रांखौ बावो नालाय बायबाबो बावो आंहा 899 मा होनो 900 हमदो थाइसेल'सो खम नालाय 899 स' 900खौ हमब्लाबो 100 मा होनो 100 दाजाबबानो 1000 जायो नालाय 1000से स' आं हमना लाबाय 2000आनो थाङो आरोना बेयाव मास मोनसेयावहाय बे पेकेटआ मोननै नांगौ आं फिसाजोनो स' बेखायनो गोबां खरस जायो आरो आंना मास मोनसेयाव एटलिस्ट 20,000 खारो आरो स' बिनिखायनो आङो होनो हाया माने गथ' लाग्रानो जास्ट 5,000 बिनिखायनो बाराबो होनो हाया जुदि मोनोबा गथ' लाग्रा मोजां आङो बिउटिशियान फोरोंगोन कमप्लिटलि बेनिफ्राय मा होनो सेलारिबो होगोन दानिफ्रायनो 5,000 होनो हागोन आङो बेनिफ्राय मा होनो उनावहालागै 2-3 बोसोरनि उनावहाय आं बेखौ कमप्लिट बिउटिशियान फोरोंनानै सेलारि मोजां होलांगोन आरोना स' बेनोसै मोनोबा मोजां दा सोर हरनो आंनो रावबो हरग्रा गैया आरो हाग्राबो मोना आरो फरायजोबनाय मोजां फरायनांगौ बिदिनो लाइफखौ खस्थ' मस्थ' लांनोसै दैदेनलांनोसै नोंथांमोननि बोरजों आंनि फिसाजोआबो एक्टिभखा इमानबो खस्थ' होखाया नायलांसै मा जायो लाइफखौ लाग्रा मोनबाथ' जोबोद मोजां आङो इसेबां होनो हाया दायो बुंखाबाय बाट आं उनावहाय बिनि फिउचार खालामना होगोन बिउटिशियान कमप्लिट फोरोंनानै मा होनो मोजां सेलारि होलांगोन आरोना 2-3 बोसोरनि उनाव इसिबांल' नेनानै लाना होनो हायोबा आरो आंनि फिसाखौ जोबोद गोजोनथाव बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन एस नार्जारि नानिया खै बोसोर जाखो होनदों नानिया 1.5 बोसोर जाबाय नै गाबोनजों 23 थ' बियो 1.5 बोसोर कमप्लिट जागोन आरोना बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन प्रियंका गयारि हेलो आब' आंबो थांनो सानदोंमोन प्लिज रिप्लाइ खालामदो आरो फैनोथ' हायो बिनानावमोन नानिमोन आगै सनामोन नाथाय मा खालामनो फैनानै मा होनो भेकेन्सि गैयाबा मा गैयाबा बहुत प्रब्लेम जायो आरोना प्रब्लेमथ' जाया जोंनियाव भेकेन्सि थायोबा डाइरेक्टलि फैनो हायो बेनिफ्राय स्टाफ रुमाव दोनखायो नालाय सिख्लाफोर एक्सट्रा स्टाफ रुम दङ सिख्लाफोरहा बेयाव थानो हागोन रुमा फ्रि बेनिफ्राय जानाया गावनि लोगोफोरजों शेयार खालामना जानांगौ माबानानै कालेक्ट खालामनानै बेनिफ्राय खामानियाथ' भेकेन्सि थायोबा आरामसे मावनो हायासै आरोना सेलारिनि प्रब्लेम गैया मानो होनोबा सोलोंनाय नालाय सोलोंनायाव खम होनाय जायो मानो होनोबा फोरोंनाय जायो नालाय बेनिखायनो आरो फोरोंनायजों लोगोसे नोंनो खरसानो होनाय जायो आरो बेनोसै थ' नेक्स्ट कुइसन रन्जन नार्जारि रन्जन नार्जारिया सोंदों जे बिनानाव नोंसोरो जिउखौ बहा खुंगोन गामियाव ना गुबुन जायगायाव स' बेनोसै आंनि एन्सारा खोनासंनानै लादो जिउखौ जोङो जेराव जायगायाव जेखि जायगायावबो खुंनो हायो मानो होनोबा जास्ट जोंहा मानि प्रब्लेम फाइनान्सियेल प्रब्लेम नङा होमबा जोंनियाव थाखा फैसा गारि मटर साख्रि बाख्रि दं नामोनबा जों गुबुन जायगायाव फैनाङामोन जोङो जोंनि जायगायावनो जिउ खुंनो हायोमोन स' जोंहा जेबो राहा गैयालाय गोरिबनि फिसा सिगां गोदोनिफ्रायनो जोंहा बिमा बिफाया गैजा रोंखाया स' जोङो दायो देरबाय लावबाय एसे एनै फरायनाय मोनबाय स' बेनिखायनो जोंहा एसे साननाय दङ जोंनि आइ आफायानो गोरिब जाबोबाय जोङो मानो गोरिब जानो स' बेनिखायनो जोंबो थांखि लाबाय टारगेट लाबाय स' जोंबो बाहेरायाव फैबाय खामायगोननि जों खामायखांनायनि उनाव जोंहा जोंनि बर' रायजो दंखायो स' बेयाव जोङो मा होनो रायजो जागोन मानो होनोबा जों गुबुन जायगायाव अराय समनि थाखाय हाया बयबो मिथिखायो ना मा मा आंनि फिसाजोखौ फरायहोगोन ने मा माथो बेसेबां लानो 20 बोसोर लागोन आरो आंनि फिसाजो देरनो थ' नेक्स्ट कुइसनाव र' वाइटिं दे बाय फिसाजो दख'ना गानबाय
दे मोसादो बागुरुम्बा हाय बागुरुम्बा दे मामा बागुरुम्बा मोजां मोसा माबा दख'नाया मोजां गावनि बाग्रा जिजोंनो होबाय मोजां मामा आय आय वाव oh मा जाखो लाजिबाय उपाय गैया फिसाजोजों बिदि टाइम पास खालामनाङाबा होनदो स' दायो आङो जोगोनार ओंख्रिखौ संगासिनो नै बानु बर' बिनानावा सोंदों पार्लाराव मानसि लाला नामा आब' होननानै दायो भेकेन्सि गैथारा आरोना ना सिस्टार बेखायनो दायो लाथ'नाय जाला आरो नङाबाथ' लायोमोन फाइनालि आंनि नोंसानाव हाबफैबाय होनलायनो हाब्रा ज' माबा मसलाफोर जानोबा दसे जिराय मसलाफुरि जाथ'ला आं जोंहानो माथो जायोलै उदैनो नोंसिना हागिसनि दखानसोलाय हागिसनि दुकानसोनो हागिस 10 थाखा 20 थाखा खामजोब्बाय हागिसनि दखानखौनो हालाला हागिसनि दखान आं गोरलैमोनबा हागिस गाना लाङोमोनलै दाबो गानना ला जारलासो सिख्लाफ्रा नै हागिस गाना नागिरलाबायग्रा होनदों नाला हागिसा हाय नै बेसेबां लायो आब' बियो हा बेसेबां लायो 900 पेकेटआव नांबाय थागौना नोंनो ओंखायनो ने उपाय गैया मासावनो पेकेटनि थाङो बियो स' नेक्स्ट कुइसन नबिता बसुमतारी बिनानावा सोंदों आरोना नोंसोरो माइक्र' ब्लिडिं खालामो नामा आब' थ' जोङो माइक्र' ब्लिडिं जेबो खालामाखै जोङो पेन्सिल नांगौ जायोबा पेन्सिल पेइन्टिं खालामो बेनिफ्राय मा होनो नैबे दा नैबेयाव नुनाय पिक्साराव नुनाया बेयो आदिबासि आरोना ओमफ्रायो खिन्थु जोङो बेखौ बर' फोरोंबाय आरोना इयावहा जोंजों थाफानानै बेंगलरावनो बर' रोंजोबबाय A to Z रायलायनो हायो बुजियो आरोना जय बसुमतारी बिथाङा गैया सोंहरदों नोंथाङा बहा थायो आरो मा खामानि मावो अन्नानै दुखु मोनाबा खोन्थाहरनो हागोन नामा माब्लाबा आंनि लिरहरनाय कमेन्टखौ नोंनि भिडिअ'आव फरायना हो आब' अके होनदों आरो स' दिनै आङो रिप्लाइ होबाय मा होनो आङो माबायावनो मा होनो बेंगलरावनो थायो बेनिफ्राय बिउटिशियान खामानि मावो हेयार ड्रेसारबो मोननैखौबो मावो आङो स्किननिबो हेयार केयार स्किन केयार आं मावो बेनिफ्राय जोबोद गोजोननाय थाबाय फंबायनिसिम नोंथांमोनाबो आरो इन्टारेस्ट दङबा गोबां कुइसन खालामना दोननो हागोन स' आङो पिकआप खालामगोन सम मोनोब्ला आङो रिप्लाइ होगोन आरो नोंथांमोना जायनाखि आंनि इउटुब चेनेलाव फैबाय आंनि फेमिलियाव फैबाय नोंथांमोना आंखौ जाय लाइक खालामग्रा आङो अननानै एसे रिकुवेस्ट खालामहरो जे आंनि आंबो खालामना होबाय साबस्क्राइब निउ गोदान इउटुब चेनेल गोनांफोरखौ स' गावजों गाव मदद होलायनाय अनलायनाय थायो नङा होमबा जेरै नोंथांमोना आंखौ अनो स' बिसोरखौबो अनदो स' आङो फारि फारि होलांसै जाय माबाफोरखौ आरोना गोदान चेनेलफोरखौ नोंथांमोना अननानै नायनानै बिथांमोननि मुंखौ नायना सार्च खालामनानै साबस्क्राइब खालामना होदो आरोना जायफोरा सम मोनो आरो माखासेखौ आं गोबां दङ नालाय आङो होजोबनो हायासै पिकआप खालामजोबनो हायासै नेक्स्ट आङो बेदिनो कुइसन एन्सार लाबोगोन स' नोंथांमोना मा होनो कमेन्ट खालामनानै दोन जे निउ साबस्क्राइबबाबो अननानै स' आङो नोंथांमोनखौ आङो बिदिनो भिडिअ लाबोनायनि गेजेरजों सम मोनोब्ला आङो रिप्लाइ होगोन आरो माखासेफोरखौबो आंनि लोगोफोरखौबो आङो खालामनो होगोन साबस्क्राइब लोगो खालामनो होगोन मानो होनबा ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां खामानि मावनो हासै नालाय आजिखालि स' बेनिखायनो आंनि साबस्क्राइबारफोराबो अननानै मदद होलायदो हेफाजाब होलायदो आरोना गोदान साबस्क्राइबारफोरनो बिथांमोनाबो गोजोननाय मोनगोन नङा होमबा माखासेखौ आङो एन्सार होजोबनो हायाखै गाज्रि मोननाङा जायफोर होजानो लुगैदों अननानै प्लिज आंनि गोसो गोरबोनिफ्राय रिकुवेस्ट गाज्रि मोननाङा आरोना नेक्स्ट भिडिअ आङो नाजागोन होगोन मानो होआ जानो नाथाय मानो होनबा आंहा सम गैया नालाय बेनिखायनो
गोबांखौ आं हाजोबासै आरोना सरि बिनि थाखाय आं निमाहा बियो नेक्स्ट कुइसनाव फैदो सन्दीप बसुमतारी आगैया सोंदों मास मोनसेयाव खामानिखौ फुल हाजोबगोन ना हाजोबा एबा रोंजोबगोन ना रोंजोबा होनदो आरोना सरि मास मोनसेयाव रावबो खामानिखौ प्रफेशनेल कमप्लिटलि हाया आरोना सोर हानो मास मोनथामावबो हाया 6 मासावबो हाया जाय गोसो होग्रा बिसोरबो हाजोबा मानो होनबा प्रफेशनेल मावनोबा गोबां खस्थ नांगौ आरो गोबां एक्सपिरियेन्स गोनां नांगौ आरोना एक्सपिरियेन्स जानो बहुत टाइम लायो स' बेनिखायनो प्रफेशनेल सोलोंनो थाखाय एसे हार्ड खालामनांगौ गावनो खस्थ खालामनांगौ आरोना मास मोनसेयाव हाजोबा आरोना मानो होनोबा 3 मास 6 मान्थ बेबायदि कर्स थायो बिनिखायनो मास मोनसेयाव हाजोबा आरोना बेनि एन्सारा आरो माबाफोर सोंनोबा सोंनो हागोन जेबो नङा नेक्स्ट आङो भिडिअआव आङो रिप्लाइ होगोन नेक्स्ट एन्सार कुइसन जुदि फैयोब्ला नोंथांमोना सोंनानै दोन माबाफोर सोंनो गोसोबा आरोना नेक्स्ट कुइसन प्रबिन बसुमतारी बिथाङा सोंदों नों बिउटि पार्लाराव मावो ना स्पायाव मावो नुबोखाबाय नोंथांमोना आंनि माखासे भिडिअआवहाय मा होनो आंनि दा मावनाया आंनि लोगोनिनो पार्लार उदालगुरिनिनो आंनिनो लोगो माने लेडिस एन्ड किड्स बेयाव आं मावो लेडिसफोर आरो गथ'फोर बेयाव स्पा थाया स्पा होनोबा मानो होनोबा मोदोम सुनाय बडि स्क्राब खालामनाय बडि क्लिनिं खालामनाय बेखौ बुङो स्पा स' जोंनियाव बेबायदि गैया मानो होनबा पार्लारानो फिसासा नर्मेल नोंथांमोना नुखाबाय स' नायदो नोंथाङाबो प्रबिन बसुमतारी थांना नायनो हागोन गुबुन मोनसे आंनि थांखांनाय भिडिअसआव आंनि चेनेलखौ चेक खालामनानै आंनि पार्लारा माबायदि आं मावनाया स' नेक्स्ट कुइसन अनामिका सिस्टारा सोंदों जे आंखौ आब' नों चिरां मा गामिनि स' आगै आङो चिरांनि नङा आरोना एक्सुवेलि मा होनो माबानिसो मा होनो क'क्राझारनि आरोना सिगाङाव आङो उन्दैनिफ्रायनो दिकेजुलियाव देरबाय बेनिफ्राय दिकेजुलियावनो फरायबाय देरबाय लावबाय गिदिर गोलाव जाबाय बेनिफ्राय हौवाया फैबाय आंहा सफैबाय दासो डिउटिनिफ्राय नेक्स्ट कुइसनाव फैदो डिआर ब्लग बिनानावा सोंदों आब' नोङो बेसेसिम फरायनायथ' मानो होनबा आङो जेनेरेल हायार सेकेन्डारि पास बाराबो नङा होनदो आं डिग्रि एडमिसनबो खालामनो मोनदिया रांनि प्रब्लेमाव होनदो जोंफोरा गोरिब नालाय गोरिबनि फिसाफोरा फरायनो होनबाबो मोना स' नेक्स्ट कुइसन सन्जय बसुमतारीया बुंदों जे कुइसनथ' नङा बिनिया आब' दख'ना गाननानै भिडिअ खालाम स' दख'ना गाननानै भिडिअ खालामनाय दङ गोबां दङ नोंथाङा चेक खालामनानै नाय सिगांनिफ्रायनो आं दख'नाबो गानो गोबां ड्रेसबो गानो बेनिफ्राय दायो आं डिउटिनिफ्राय फैदों बेनिफ्राय दुगैनांगौ मानांगौ स' बहुद प्रब्लेम जायो आरो आङो सानसे डिउटियाव थानाय जायो स' दख'ना गाननानै भिडिअ र' साननैसोनि उनाव लाफिनगोन सरि दायो हानाय नंथ'आ नालाय दा बे समाव नेक्स्ट माब्लाबा समाव लाफिनसै आरोना दख'ना गाननानै नै नोंगुमैखौ नायनो लुगैनायफोरा फिसाजोआ गेलेनानै थांबाय नै गख'जोबना गेलेयो आंलाय माथो खालामनो आं मैगं हानायमोन मतिलाल बसुमतारी मदनि ब्लग्स बिथांमोना मा होनो साबस्क्राइब खालामना होनो थिनदों आरोना स' नोंथांमोना आंनि बे लास्ट भिडिअआव नायलांबाय थादो नोंथांमोना अननानै जायफोरा मा होनो पिकआप खालामजादों स' आंनि लास्टनि भिडिअसफोरखौ नायनानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामना होदो आरोना गासैबो जायफोर आंनि भिडिअसखौ नुदों बिथांमोना आरोना नोंथांमोना स' आं माखासे पिकआप खालामनायफोरखौ निउ साबस्क्राइबफोरखौ आङो होलांगासिनो नोंथांमोना हेफाजाब होलायदो मदद होलायदो आरो गासैबो गोजोननाय थाबाय गोजोन्थों इसोरनाव आर'ज खालामना हो जेब्लाबो जौगालांथों होननानै